खुंगा 25थि बोसोरारि जथुमा लोगोसे रुफाथि मायथाइ फोरबो। दिनै 1 नं बगिजुलि रोदोमखां गेलेग्रा फोथाराव साननैनि हाबाफारिजों 2023 मायथाइनि 7 आरो 8 जानुवारि खालारखालि खुंनो लानाय खुंगा 51थि बोसोरारि थान्दै जखन्थाइ आरो बगिजुलिगुदि बर' थुनलाइ आफादनि गा 25थि बोसोरारि जथुमा लोगोसे रुफाथि मायथाइ फोरबो फालिनाया दिनैनिफ्राय जागायजेनबाय। दिनैनि गिबि हाबाफारि बायदियै गाहाय हाब्लांखौ बेखेवनानै होयो CRPF लखन बसुमतारी बिथाङा। हाबाफारि बायदियै मुंख्लं बावनाय हाबाफारिखौ मावफुंनानै होयो सनितपुर जिल्ला बर' साहित्य सभानि लेङाइ आफादगिरि हदानन्द ब्रह्म बिथाङा। बेनि उनाव रुंसारिफोरनो बिबार बावो जैलेन बसुमतारी बिथाङा। खुलुमबाय नोंथांमोननि चेनेलनिसिम जों सनितपुर जिल्ला बर' थुनलाइ आफादनि जा 22थि जथुमा खुंनो आखायाव लादों। बेवहा जोंहा थान्दै आफाद जिरायगोन। बे थान्दै आफादाव जोंनि जिल्लानि सिङावहा थानाय भेन्सार फरायसालिफोरनि माखासे जेंना जेंसि दङ, बिनि सायावहा गुवारै सावरायनाय जागोन आरो जा फोरोंगिरिनि जेंना जेंसि बिनि सायावहा सावरायनाय जागोन। लोगोसे जोंनि जिल्लाया थुनलाइ सोरजिनायावहा गोबाङैनो जों ओनसोलानानै दङ। बेखाय बेजों लोगोसे जों देग्लाय थुनलाइ सोरजिनायावहा बारा गुरुत्व होगोन सानदों। खन्थाइ मेला खुंनाय, सल' गाव लिरनाय सल' फरायनाय बेबायदि मेल खुंनानै जों थुनलाइ सोरजिनायनि जा आयदाफारि बेखौ जौगाहोगोन होननानै सानदों। फरायसालिनि जि जेंनाफोर बेयो दिनैसिमबो सुस्रांजायाखै, बेनि सायाव नोंथाङा मा बुंनो सानो? बेनि सायावथ' जोंथ' जथेस्थ'खिनि नाजानाय जादों आरो मिरु बर' थुनलाइ आफादाबो नाजागासिनो दङ। सरकारनि आखायाव दङ पावारा, बे हिसाबै जों नारसिननोल'सो हायो। थेवबो देग्लाय जा मोनसे एसे बावैसो आसाम सरकारा भेन्सार स्कुलफोरनि जा फाइल सार्भेनि खोथा मोनसे दायित्व हरदों, बिथोन हरदों। बे खामानिया अलरेडि सार्भेया जालांबाय। दा बे सार्भेनि उनाव हयथ' गासैबो फरायसालिफोरा सरकारि जागोन बेखौ जों मिजिंथिदों आरो बे जायोब्लानो जों जथेस्थ'खिनि रेहाय मोनगोन। दिनैनि लाइमोन खामानि मावो होननानै नोंथाङा सानो? थ' दानि लाइमोन सुग्राफोरनि जा थुनलाइ बिथिङाव जौगानाय, जों बे हिसाबै थुनलाइ आफादा जाखिनिखौ खाबु होनांगौमोन बेखिनिखौ होनो हायाखै। बे हिसाबै माखासे दङ, बे हिसाबै जों खाबु होनो हायिनि थाखाय बिथांमोनखौ थुनलाइ सोरजिनायावहा जौगाफारियावहा लाबोनो हायाखै। बेखायनो जों सानदों दिनैनि आफादावहा बिथांमोनखौ जों जाहाथे इयुनावहा बे खन्थाइ मेलानि गेजेरजों बा सावरायमेलनि गेजेरजों थुनलाइ सोरजिनायखौ जौगाहोनायावहा लाइमोन बिथांमोननिफ्राय थोजासे मदद मोनगोन बेखौ मिजिंथिदों। लानांगौ होनना थ' भेन्सार फरायसालिफोराथ' माखासे थ'याखै। दा जाखिनि फाइल सार्भेनि खोथा फैदों गासै बेयाव हाबजोबदों। आपार प्राइमारि आरो LPनि गासै गफुरसिम जोंनि 61 स्कुला हाबदों। बेखिनि जाबाथ' फ्राय हाबगोन आरो, खिन्थु गांफा गांनै बे इउदास गैयिनि थाखायथ' थालांनो हागौ। आरो किसुमान फोरोंगिरिनि आंखालावहा सरकारि स्कुलफोराबो थैदों आरो फोरोंगिरिनि जेंना जेंसिनि थाखाय जोंनि बिजोंनि स्कुलफोरा जथेस्थ'खिनि लोरबां जागासिनो आरो किसुमान फरायसालिफोरावहा एमालगेमेन्ट खालामनायजों थैनायनि लामायावहा थांगासिनो दं। दा बे मानि थाखाय थैदों होननानै सानो? थ' फरायसानि थाखाय आरो फोरोंगिरि आंखालनि थाखाय माखासे फोरोंगिरिखौ जोंहा सरकारि जादोंब्लाबो बिथांमोनखौ गुबुन असमिया मिडियामावहा लांनानै दोनहैदों। बिथांमोनखौ जों थुनलाइ आफादनि नाजानायावहा माखासेखौ लाबोनो हाबाय, दाबो माखासेया थाबोदों। आरो गंसे फरायसालियावहा गासै मोन 6 थाखो दङ। बे मोन 6 थाखोखौ सासे फोरोंगिरिया सामलायनायाव गोबां उसुबिदा जायो फोरोंथाइ होनायावहा। बे बेलायावहा दानि बिगोमाफोरा जोबोरैनो साखाफारा सांग्रां। बेखायनो सासे थानाय फरायसालियावहा गथ'फोरखौ होनो एसे बायो। उनावहा गावनि फरायसाखौ बयबो गावनि गथ'खौ मोजां खालामनो लागि प्राइभेट स्कुलावहा होयो। बेखिनियानो।